तामुलपुर जिल्लानिफ्रायबो फैगौ 17 जानुवारियाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव बाहागो लानो थियारि। फैगौ 17 जानुवारि खालारखालि गुवाहाटीनि सौरसजाई स्टेडियामाव 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरा मुलुगनाङै बागुरुम्बा मोसानायखौ सिनायथि होनायनि थांखिजों आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि मोसानायखौ तालिम होनाय बायदिनो तामुलपुर जिल्लायाबो जिरायनानै थायाखै। बेलेखायैनो तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय तामुलपुर देंखो फैसालिनि लांगोनायाव थांनाय गोलाव साननिफ्रायनो गेवलां फोथाराव बागुरुम्बा मोसानायनि तालिमखौ होबोगासिनो दं। मख'नो गोनांदि फैगौ 17 जानुवारि खालारखालि गुवाहाटीनि सौरसजाई स्टेडियामाव 10,000निबो बांसिन बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय आसाम सोरखारा बिथोन होनाय बायदिनो दायो मोनफ्रोमबो जिल्लानि मोसाखावरि बिथांमोनहा लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो तामुलपुर जिल्लायावबो सा 691 मोसाखावरि, सा 40 खाम दामगिरि, सा 24 सिफुं सुगिरि, सा 15 सेरजा दामगिरि, सा 2 मेथाइ खनगिरि, सा 2 जथा दामगिरि, सा 2 जाबख्रिं दामगिरि, सा 2 लाइग्रिद आरो सा 30 फोरोंगुरु बिथांमोनहाबो बाहागो लानो थियारि जानायखौ नुनो मोन्दों। 17 जानुवारि खालारखालि गुवाहाटीनि सौरसजाई स्टेडियामाव 10,000निबो बांसिन बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनायाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। बिथांजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो आसामनि हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बराजों गोबां मन्त्रि आरो एमएलए बिथांमोनहा बाहागो लागोनखौ फोरमायदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा। बेनि अनगायैबो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा फोरमायबावदोंदि तामुलपुर जिल्ला हारिमु आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों बर'नि मोनफ्रोमबो दोलोआ बेबायदि हाबाफारि लानायखौ गोजोननाय फोरमायदों। बर' हारिनि समायना रमायना बागुरुम्बा मोसानायखौ आसामजों लोगोसे भारत हादर आरो बुहुमावनो सिनायथि मोननो थांनायखौ आसाम सोरखारखौ साबायखर बावहरदों। फैगौ जानुवारि दाननि 17 खालाराव बुहुमनि सासे मुंदांखा दैदेनगिरि भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दावबायफैगोन आरो बे आसामाव दावबायफैनाय समावनो आसामनि थागिबि हारि बे बर' हारिनि मोनसे समायनासिन मोसानाय साबसिन मोसानायफोरनि गेजेराव मोनसे मोसानाय बागुरुम्बा, बे बागुरुम्बाखौ नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव दिन्थिफुंनो थाखाय दिनै आसामनि खना खनलायाव थानाय बर' हारिया दिनै राहा बिथांमोना लागासिनो दङ, साखाफारा जागासिनो दङ। दा बे समाव तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफाद लोगोसेनो तामुलपुर दख'रा हारिमु आफाद बिथांमोनाबो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बे 17 खालाराव बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय दिनै तामुलपुर जिल्लायावनो गासै 778 गासै खाम, सिफुं, जथा, सेरजा, जाबस्रिं लोगोसेनो मोसागिरि बिथांमोना बाहागो लानो थाखाय दिनै साखाफारा जागासिनो दङ आरो बेवहाय जोङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांमोनखौ जोङो खौरां लानो फैदों आरो जोबोर गोजोननाय मोन्दों। तामुलपुरनिफ्राय 691 बागुरुम्बा मोसागिरि बिथांमोना दिनै मोसागोन आरो बे बागुरुम्बा मोसानाया जोंनि बर' हारिनि मोनसे मिथिंगाजों सोमोन्दो थानाय मोनसे मोसानाय आरो बेयो जोंनि साबसिन बर' हारिनि मोनसे मोसानाय आरो जों बयबो मिथिगौ बर' हारिमुवा बा हारिमुवा मोनसे हारिनि मोनसे गिदिरथार मोनसे सम्पति जायाव जोंनि बर' हारिनि गुबै महर मुस्रिया बेरखाङो। दा बेखौ दिनै मुलुग दरबाराव दिन्थिफुंनो थाखाय बिथांमोना बागुरुम्बा बे मोसानायखौ दिन्थिफुंनो दिनै नाजागासिनो दङ आरो बे मोसानाया फैगौ 17 खालाराव आसामनि सौरसजाई बे स्टेडियामाव बियो जागोन आरो जोङो हामलायनाय बावहरदों साफ्रोमबो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो मोसागिरि बिथांमोना बै सानखालि मोजां दिन्थिफुंनो हाथों आरो साफ्रोमबो बैयाव मोसानानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हाथों। जों बेखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हामलायथि बावहरदों।
बर'नि जितु जि मोसानाय बागुरुम्बाखौ जितु 10,000निबो बारा बागुरुम्बा मोसानायनि जितु हाबाफारि लादों बेहाय नोंथांमोना बाहागो लादों माबोरै प्रिपारेसन औ बेयो जोबोर गोजोनथाव जोंनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय बागुरुम्बाया जेब्लासिम जोंनाव जोनोम जादों जोंनि अस्ताद कामिनी कुमार नार्जारीखौ जायखौ जोङो फाउन्डार अफ बागुरुम्बा होनना बुङो बिथाङा मोनसे गामि गामि मोसानायनिफ्राय स्टेजाव लाबोनानै दिनै जों मोनसे बिराद गिदिर मोनसे खाबु मोनदों बे खाबुआ जोंनि थाखाय बहुद गिदिर बहुद मोजां जों बर' हारिनि थाखाय दा बे बागुरुम्बाखौ जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो 600निबो बांसिन 691 जन जोंनि मोसाखावरिफोर बाहागो लागोन आरो दामगिरि मोसाखावरि गासै जोंना 778 जन मानसि जों ज' जानो हादों दा बेनि थाखाय जोङो थांनाय 2025नि जुन दाननिफ्रायनो रिहार्सल जाबोगासिनो जोंहा चिफ मिनिस्टारा बुंना दोनदोंमोन नभेम्बर नङाबा डिसेम्बर दानाव जागोन होननानै थेवबो जोंहा सेप्तेम्बर दानाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोबोद होंगो दोंगो थांनायनि थाखाय दायो जोङो थांनाय जानुवारि 1आवसो जोङो बेखिनि खौरांखौ मोननो हाबाय जोंहा 17 जानुवारियाव जोंहा बे मोसाफुंनाया जागोन होननानै दा बेनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो जोङो जोबोद नारा नाथा नाजागासिनो सिगांनिफ्रायनो रेडि जादोंमोन दायो जोंहा अफिसियेलि खामानि बे अफिसियेल खामानिफोरा मावफुंजागासिनो गाबोननिफ्राय जोंहा गाबोन 8 तारिख गाबोननिफ्राय जोंहा मास्टार ट्रेनारफोर लानानै जोंनि जेरैबायदि मोसानांगौ बेखौ मोसाहोगोन आरो दिनै जोंहा जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय एसे लास्ट जोंनिफ्राय खालामबाय बेनि उनाव गाबोन LAC लेभेल अफिसियेल खामानि जागोन बेनिफ्राय बेयाव जोंहा मोजां जागोन होननानै जोङो जोबोद आसा दङ मानोना जोंनि बर'नि बागुरुम्बा मोसानाया ओरैनो मोजांखा बेयाव जोंहा 10,000नि लैथो बायदि मोसानाय जों नुनो मोनगोन बेखौ जोङो नायनो होननानै जोबोर उसुखुथु आरो रायजोफोरखौबो खावलायगोन जाहाथे बै सानखालि थांनानै सुरजाजाय स्टेडियामाव नायहैगोन आरो हायाबाबो जोंहा टिभिफोराव लाइभ टेलिकास्टफोराव नायनानै शेयार खालामलाबायगोन बेफोरखौ आङो लुबैबाय आरो बेखिनिखौनो आं बुंथ'बाय